गोसथोनाय दङ मालाय मा जानो बिनानाव बयफ्रेन्ड दङ मालाय मा जानो बिनानाव जायनो लाग्रोनो हायो बेसो मोनखायो जायनो लाग्रोनो हायो बेसो मोनखायो बैसागु बोथोराव रंजाहोनाय बोथोराव खारसनफैदो आंनि देराया उरायबोदो आंनि नखरा बुंनांगौ दुखु गोनां बाथ्राया बेनो थांनाय 11 थारिख शुक्रबार बेलासि समावहाय आंनि जितु बिहामजो बेनिफ्राय बिसोरो स्कुलाव फैदोंमोन नाथाय स्कुलाव फैनानैहाय बेवहाय बेंटल गेटआव दखानबो दङ जि दखान बेवहाय दखाननि समावहाय दखानाव थादोंमोन बेनिफ्राय उनावहाय 4:30 जायोब्ला आङो आंनि खामानियाव ओंखारलांनो गोनां जादों ओमफ्राय बिखुनजोआबो थांनो गोनां जादों बेवहाय आंनि बिहामजोआ माने दखाननिफ्राय 4:30नि एसे उनाव बन्द खालामनानैहाय नैबे न'आवहाय फैदों हयथ' ओमफ्राय आङो मोनसे काजलगावआव थांदोंमोन बेवहाय आङो बिनिफ्राय फैफिननायाव 6थासो टाइम जाबोदों माने सान हाबबायमोन बे समावहाय आङो बेवहाय गारिखौ दोनफैदों बेनिफ्राय आङो बेनिफ्राय बारान्दा सिङाव नुहुरदों जे बिहामजो थाग्रा बिसौ थाग्रा बिखुनजो थाग्रा रुमा खुला ओमफ्राय आङो हाबनानै नायब्ला आङो सानदों जे बिहामजोआ न'आव थांफिनाखसै बेयाव दं हाबनानै नायब्ला गैया बिसौबो गैया बेनिफ्राय आङो बेग नुबाय बारान्दायाव बिहामजो लाग्रा बेग ओमफ्राय बाहेरायाव ओंखारनानै फन खालामबाय आङो थांनाया हर जाबाय खोमा मोनालांबाय खोमा दिरि जाबाय खोमा साननानैहाय बेनिफ्राय फन बुब्ला फना नैबेयावनो थालांदों ओमफ्राय मानसिफ्रा आं लोगो मोनफैयाखसै मानसिफोरखौ गैया बेबायदि बेनिखायनो बे समनिफ्रायनो दिनैसिम दासिम आंनि बिहामजो आरो आंनि अनजाथाव बिसौआ गैया गोमानानै दङ मिसिं जानानै दङ बेनिखायनो आङो 11 थारिख शुक्रबारनिफ्राय दिनै सुनिबार रबिबार दिनै समबार जाबाय आंनि बिहामजोनि नामा रश्मि रेखा नार्जारी बिसौनि नामा आरियान बसुमतारी 7 बोसोर आङो बै इंलिश मिडियाम स्कुल ट्रिनिटी इंलिश मिडियाम स्कुलावहाय होदों बिसौखौ दा ओंखायनो आंनि बिसौ आरो बिहामजोआ गोमानानै दङखाय आङो आंनि आइ आफा रायजो राजा जोंफोरनावहाय खावलायहरो जे अन्नानै जाहाथे सोरबाफोर नुसनबायोबा जाहाथे बे कन्टेक्ट नाम्बार होनायावहाय जाहाथे खिन्थाहरो जाहाथे जों मोजाङै मोजां मोनफिनो बिसौनि जिबना जाहाथे नस्थ' जाया बिहामजोनि जिबना नस्थ' जाया बेखौनो आङो सारा बुहुमनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोरनि सिगाङाव गुरैयै खावलायहरबाय आरो सोरबा जुदि बुहुलावनो लांसनबायदोंब्ला खावलायहरदों अन्नानै हगारहरो जाहाथे गथ'नि जिबनखौ नायनानै बिहामजोनि जिबनखौ नायनानै आंनि बिसालाया जोबोद दुखुआवनो दङ उन्दुगासिनो दङ जानाय लोंनाय गैया बेबायदि जोंबो दिनै मानसिफोर बुजायफैनानैसो जानो लोंनो हादों एसे बांद्राय सिन्था खालामनाङा सिन्था लानो नाङा होननायावसो गतिके जाहाथे अन्नानै सोरबाफोर बुहुलावनो लांसनबायदोंब्लाबो आं खावलायहरदों दोनफैफिननो उसुबिदा मोनब्लाबो लामाफ्राव जाहाथे हगारो आं बेखौनो गंग्लायैहाय खावलायहरदों अन्नानै जों जेबो साना बोरैबाफोर माबा साननानै लांसनबायदोंब्लाबो लांफ्लांबायदोंब्लाबो अन्नानै जाहाथे हगारो आं गुरैयै खावलायहरबाय मानसिया बेनिफ्राय गैया जानायखाय आङो मोनफैयैखाय फन बुबायब्लाबो मोनैखाय निस्सय सोरबा लांबाय नामा बेखौ सानदों बे साननाया दं आरो